आयै नों जेराव दोङो बेनिफ्रायनो फैफिनो जोङो नोंखौ आखामबो उखैना दोङो नों आखामखौनो जानो हाया। जेराव दोङो बेनिफ्राय फैफिन आयै। बाबाया नोंखौ बुआबो रायाबो नों मानो खारदो मिलायदो। आदायाबो ओंखाम जालासिनो दोङो। आयै नों फैफिन। आं खालि जोबाय फरायाखै। स्कुलावबो थाङाखै जोंबो दोङो बिनिफ्राय गोसोखांना दोंबाय दोङो। जों ओंखाम संनांगोन स्कुल थांनो टाइम जाबाबो। माबाबा थाङो। जों सोर नायगोन कलेजावबो जाना फैबाय थायो। नों गैयाबा जों माला थांगोन? नों जेरावखि थाया जों फैफिन आयै। खाननै खानथाम जाबाय हामजायाखै नों सोरजों थांदो? सोरजों थांदों सोरजों मादों फैफिन नोङो बाबायाबो इमान नोंखौ बुवा राया नों सोरजों थांखो? इमान दिन जाबाय फरायाखैबो मायाखैबो स्कुलाव थांनो हायाखै फरायनायावबो मन ज'आ ओंखाम जानोबो इस्सा जाया नोंखौ इमान गोसोखांबाय थायो मासिम सोरजों थांखो? नों जेराव दोङो फैफिन मा? जों बाबा रायनोबा बुनोबा नों फैफिन मा? थांबाय थादों मा आंखौ फैफिन मा? जेरावखि थाया फैफिन मा नोङो जेराव थाया जों ओंखामबो जानो खुवाबा मानो खुवाबा आबै मोनाबो गाबबाय थादो। 23 तारिख सरस्वती फुजा होनबाखालि आं खामानियाव मावनो थांदोंमोन माना फैनानै गम मोनदों नों न' गैया बेनिफ्राय गम बिस्रायबाय आङो बिस्राय दाबो नोंखौ बिस्रायना मोनाखै जों दा बिस्रायनो मोनाखै जों जायखौ सन्देह खालामदोंमोन बिनि नाम्बारा मबाइला सुइस अफ जाना दङ इनि मुङा जाबाय कुसल बर' दुइ नं फासिया हरिसिंगा इनि न'आ इदो सन्देह खालामदों जोङो दा जेरावखि थाया नों फैफिन जों नोंखौ मोनबो माबा खालामा अत्यासार खालामा नोंखौ सिगां जेरै गजबना लादों इसोर लाफिनगोन आं नोंनि सिगाङाव आं कसम लानानै बुंहरबाय नों जेरावखि जोंहा फैफिन गथ'फोरा ओंखामबो जायाखै आंबो जाबाय खानायखौनो जायाखै ओंखाम बिबियाबो फैनानै गाबफैबाय थायो जानायाव नों जेरावखि थाया फैफिन नोंखौ आं मोनबो माबा खालामा नोंखौ नों थांदोंबाबो आं मोनबो माबा सानलिया नोंखौ बेखौ आं एक्सिडेन्ट होनना सानसिगोन मानसिया रावबो मिथिनानै भुल मावफ्लांबाय बेखौ आं मा बुंगोन नों जेरावखि थाया नों फैफिन आं नोंखौ गजबना लाफिनगोन नों जेरावखि थाया नों फैफिनल' नों फैफिननायखौ आं सानो फैफिननानै आं आसा खालामदों नों जेन थब फैफिनो फैनानै जेन आंनि गथ' गथायफोरखौ सामलायफैयो बिनि खार'नै आं नोंनि सायाव जोबोद माबा थाबाय आंनि बिसास खालामदों आं नों जेन फैफिनो